नै babu sekarang saling sepeda, pas saling jasin bina mah. Peda saling sih. Mungkin sedikit nih sih. Orang mungkin sedikit nih. Habis napa ya pas saling jasin bina mah guru serau. Udah kamu belum lah. Ada siapa buat lah. Chào bạn đi. Thuốc uống bia san dùng này. Đi giúp xa, nó có thằng bay gần nào mà. Thằng này lại thằng nào ngồi này à? Sungai sudah kami nak roh pisah sungai. Anh chào xuống lưng mày vậy. Lưng cái sáng sớm cái nàng đông môn này vậy. Vì con nàng làm ở trên này vậy. Đã dừng số phi là sao cũng ngờ bắn ra vậy. Deh, zagan deh. Dan ngisir sopi ni sah sah kupu na deng genang. Deh, tak isir tapi leban za vậy. Sao cái lê vậy? Nơi sana, beberkas barifera jangan ini saja. Boyfera pun akan nak kalau lanjut sana. Ada stesen semer lah dong bagus. Masa ni tu sementara juga. Tidak sana. Untuk semer lah bar dong. Dah dekha juga nang. Ayo, ayo. Nak pilih serbedong. Ayo, pak lagu tua ala sekolah bola bola ni biji bayar kos mau bertabai. Usren lah bedo. Sering tu nani menang satu dengan lain. Nai nani saya lengga, biskut bola ini aja sih saya kerja kandang sebelah ada. Mà bagi lada pere kan mau tangsang ni. Ayo tangsi be. Kamsa lang lang ba ala sebab bijak tu ang berkini sih sih. Ang ni bunga ko bita made जोंनि गामियानो जों गामि. Hath'दो made मालाबा सम लाना फैफिनगोन. Deh. Kamsa ala susi dina fide. Hath'दो made ya mbak. Deh. Ise tapi bisa sering barangnya. Jangan ayo, ang nanti pergi. खामानि सोलिगासिनो दं खामानिफ्रा थिग थाक सोलिगासिनो दं बस आरो कबिता बिनानावा बाव दं गामियाव बेरायनो थांदों बस ओइला कबिता बिनानावा फैगासिनो कबिता बिनानाव अ थाङामोन आं जेरावबो थाङाखै मानो नांगौ सिबां उदिस लानो दरकार गैया आं गथ' गोरलै नङा नोंनि बिदा नों आंनि बिनानावसो मोजां गाज्रि बुजायनांगौआ आंनि बिबान आइ आफाया नोंखौ बिबाराव गालांदोंमोन बै समनिफ्रायनो आं नोंखौ फेदेरदों फोलावदों फोरोंबोदों उन्दैनिफ्रायनो आं नोंनो बिमा बिफानि अननाय होबोदों अनसेयावबो नों बिनानावखौ मोजां खालामनो सानदोंमोन आं नाथाय नों बेखौनो मानिथारला आं नोंनि बिदा जानानै आं नोंनि सोंनो मोनलाय मानोथो बिदा जाखो नोंलाय नाथाय नोंनि जुलिया आंनि फसायनाय बायदिसो जागोन ओरैबा जुदि नों आंनि साननायखौ फेलें खालामोबा आं बै नोंनि मोजां मोननायखौ ओरैनो हगारा मिथिबाय बिनि जाथि बंस फेमिलि आं रावखौबो हगारा
सना नोंखौ नुयिया गोबावथार जाबायलै बिनिखायनो आं नोंखौ लोगो हमनो लुगैदों लामानि दंफां सायाव फैदो दे बिदिबा फैबाय थादो सना आंबो थांगासिनो दं जाबायलै ओमफ्राय देलायनाया सना आंनि गोसोआव मोनसे गिनाय सोमजिहोदों बे जोनोमाव आं नोंनि जानो हागोन ना हायाथाय आं बेखौनो सान हर सानबाय थानायसो जालांबाय आं नोंनि अननाय मोनाबा मा मिजिं लाना थांना थाबावनो सना नों बेबायदि रावजों आंनि साननायखौ दाफेलें खालामसै आंथ' अरायबो नोंनिनो जानानै थानो लुबैयो जुदि दाबायदियाव आंनि आदाया नोंनि आंनि गेजेराव हेंथा सोमजिहोयोबा आं बे जोनोमाव थांनानै थानो हानाय नङा जाबाय दे आं नोंखौ दुखुसो होफ्लांबाय थ' सना थांसै सान्दुंआबो गोसाथार माब्लाबा लोगो हमफिनलायनोसै थादोलै बुन्दु आं थांसै दे होमबालाय नै रिजु फिसा साहा लोंदो फिसा नों आंनो सोङालासे बबे लामाजों आगान सुरगासिनो नोंथ' मिन्थिखायो बिनि बिदाया माबायदि मानसि बिनि बिनानावनि गोजानाव थादो जुदि बायसान्स बिनि बिदानावखौ माबाफोर खालामबायोबा आं सोरखौ फिसा होननानै गाबज्रिबावनो बेनिखायनो नों कबितानि गोजानाव थादो नों जुदि आंखौ बिमा सानोबा नों आंनि खोथाखौ खोनासंगोन दे होमबा बस नोंनि बिनानाव कबिताया बैयाव रिजयजोंसो लाइन मारिगासिनो दं मा नों बुंनायानो सैथोमार ना नंगौ बस लोगो हमनायाव आं थांबोदों लोगो हमनाया गावनो थांफादों आरो आंसो खोन्थाफैबावदों दैया लोंदो आं दै लोङा आंनि मबाइल खालामना फै आसार मोनला दाबो हेलौ गोरान नों बबाव दं मानसिफोरनो रेडि जाथालाय थांगासिनो दं आं थांगासिनो र' नङा बिनो मानसि लिंहरदो मादै ओइ मादै ओंखारबो आयौ बाबुना बहानि जाखो नोंसालायाव थांदों खोन्था गैया गामियाव बेरायनो थांनो खामानिथ नांगौमोन फिसाला गैयानो बिमाखौनो होदो फै फै हाथार मारसा दा थेया न'आसो गाज्रि जागोन ना हाथारला दुरुनि बोथोरसो आर'नाइजों बस खामानि जाबाय आं दिनै बोरमानि फाथि दाउ बोरमा मैसो जागोन दाउ मा लोङो मा जायो जाहैजोबगोन आं दिनै आया आया मा हायाव उन्दुलाबायखो आयो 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 नों आंखौ मानो नागारलांखो आं सोरखौ आय होनबावनांगौ आंनि थाखायनो नोंनि जिउआ आद्रा जालांबाय आयो नों आंखौ हाजासेयाव होदो आं नोंनि समाय आयो नोंखौ जा बिदि खालामनांदों आं सासेबो नागारा
नै आदै नोंना फंबाय हस्टेलनिफ्राय फैगासिनो दंनो आं लायनो थांसै दा बेनो मा जाहरो जाहरदो हादिनि बुंदो आं थांसै ओंखाम जालायनो जागौमोनदां नांथ'ला बस माथो नोंना न'आ रिजनाव थांबावबायसो आरो बे बिजनेस थाफैलायबावबाय आरो बिबथियाबो रिजन थांबावो लायनो थांबावबायसो बिदिसो र' लामा मेथि खालामनां बेखौ नरनां अमा राजा मोननाव हेल' अमा राजा बहा दं नोंसोरलाय मा खालामदों सोर सोर दं ए जागोन दे रिजननि आखला बारानिफ्राय बारा गाज्रि जानो हमबाय दै दिनै बिबथियाबो रिजन फंबायखौ लायनो थांदोंनो लामा मेथि खालामनांगौ नोंसोर बहा दं ओंखारनाल' था र' बिदिबालाय आं थांगासिनो दं थौ नोंबो दोनथ'ना बाय नोंथ' नुफैयासै बुथिखौ रिजु बिबथियाथ' बै लामाजों फैबाय थायो दा बेजों फैलायगोन दे बस ओइलाय बहा ए नोंगौथ' ओइ नोंसोर साननायाव नोंलाय थां थांमा थां बाबु नागिरलाय फाननो नांगोन ना बेखौ जाना दं खागोन दा नायफैदो नागोन खारनो हाया नोङो सोर साला सैमाफोर ओइ बुजायखा उनाव सिनाय सवारजों मारै खालामनोसैलाय सैमा ओइ सोरदा बबेनिसोलाय हा ओइ गोराहम मानसियानो लोगो दा मबाइल लानलाय बन्धु दामरालाय ओइ खोन्था 9957 1781 59 हेलौ रिजय खबरा बोरै नोंनि फंबाय आरो नोंनि नोमथेया आंनि आखायावसो दंफैयो नोंनि फंबाय आरो नोंनि नोमथेनि जिउखौ नांगौबा 5 दैमानि गाथोनाव फै लोगोसे आखायाव 25,000 रां लानानै फै नङाबा बिसि सानैनि गोथैसौसो नुनो मोनगोन नोङो दानो फै दोनथ'ना मा दाबो फैया बेलाय आं फैबाय मानि बस फैबाय हा फैबाय बोरै फैसाया लाबो फैसा नांगौ नोंसोरनो ए सालास फादा फैसायालै होदोलै हो